खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखरनि थासारिखौ लानानै गोसोआव जिंगा सिगोन, जिउआव दावगालांनो लामा आन्दायनाय मोनगोन, गाज्रि सान। वृष राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, नखरनि आरो ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय थुलुंगा मोनगोन, गाहाम सान। मिथुन राशि गावनि गोरोन्थि हाबा मावनायखौ सोराङाव फैजानो गिगोन, गोसोआव गिनाय सानस्रिया जायगा लागोन, जेंना गोनां सान। कर्कट राशि गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों जिउआव जाफुंसारनो हागोन, नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। सिंह राशि जेखि हाबा मावनो लाया मानो हेंथा नुजाथिगोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, गाज्रि सान। कन्या राशि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, नखराव सुखु गोजोन फैगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन। तुला राशि मुलाम्फा गोनां सान, फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन, गोजोननि सान। वृश्चिक राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, गोबां दुखु दाहा सहायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। धनु राशि नखराव दावराव दावसि जागोन, गोसोआव असान्थि मोनगोन, साना गाज्रियैनो बारलांगोन। मकर राशि लोगोथिनि सोमोन्दोआ बांगोन, बयजोंबो अनज्लायना गोरोबलायनानै थानो हागोन, रंजा खुसिनि सान। कुम्भ राशि गावनि सायाव फोथायनाया बांगोन, जिउआव लानाय थांखि सिमांफोरखौ जाफुंगोननि मिजिं थिगोन। मीन राशि मावनो लानाय खामानिफोरा आद्रा थागोन, गोसोआव दुखु मोननांगोन, जेंना गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।